बेनो स्टार्टिं इलेक्शन देरहानायजोंसो जोङो बिटिसिखौ बासायनो हागोन नालाय नङाबा जानला मानला ज्राव बिजेपि इउपिपिएलनो होनानै बिटिसिया थैनो नङा होमबा बिनिखायनो बेखौ दाहोथों जोंनि बिटिसिखौ बासायफिननांगौ होननानै दिनै केम्पिं बायदियानो जों खालामबाय दिनैनिफ्राय आरो खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनियाव आरज गाबबाय गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय मैया दुरान कापनि अपेनिं सेरेमनि बेयो जानानै थांबाय आरो बे अपेनिं सेरेमनियाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो बड'लेण्ड एफसि बे मोननैनि गेजेराव बादायलायनाय जादोंमोन नाथाय दुखुनांथाव भाबै बड'लेण्ड एफसिआ 2-0 गलाव जेनबाय बेखौ बयबो मिथिखाबाय दा गुबुन मोनसे आयदायाव फैनि जे जोङो बिटिसिखौ बासायनो थाखाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरा मा मावनांगौ दं आरो जों माब्रै बासायनो हागोन बिटिसिखौ जोङो बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो पलिटिकेल पावारखौ जोङो मोजाङै लाखिनांगोन आरो बे पलिटिकेल पावारनि गेजेरजोंनो जोङो बिटिसिखौ बासायनो हागोन दा बिटिसिआ इउपिपिएल आरो बिजेपिनि आखायाव माने रैखाथि गोनां नङा दा बिटिसिखौ बासायनांगौ जायोब्ला बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल आरो बिजेपिनि अनगायै गुबुन हानजानि सरकारखौ लाबोथारनांगोन बे खोथाखौ आं बुङाखै बे खोथाखौ बुंदों बिक्रम दैमारि बिथाङा सरकारा माबायदि रां जाख्ल'दों स्रोदै बेफोरनि माखासे फोरमानखौ बिथाङा होदों आरो बिथाङा रायजो राजाफोरजों माबायदि सावरायदों भिडिअनि गेजेरजों एसे नायलांदिनि जिहेतु जोंहा बिटिसिखौ बासायनांगौनि खोथा दङ रायजोआ बुजिनांगौनि खोथा दङ रायजोनो खोन्थानांगौनि खोथा दङ बिनिखायनो दिनै बे मोखनाबारि गामियाव फैनानै गोबां बिटिसिनि अबस्थानि खोथाखौ जों सावरायनाय जाबाय आरो रायजोजों बुजिलायबाय मा जानानै दङ रायजोनि सिगाङाव आं बेखौनो बुंदों जे दिनै जोंनि राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा पलिटिसियानफ्रा बिटिसिखौल' मानो राज खालामनो सिमां नुयो नङा होमबा बिटिसिनि खाथियाव थानाय आरो मोनसे रायजो दङ जाय रायजोखौ जोङो राज खालामनो थाखाय गोजौ फारसे आवगायलांनांगौ बिथांमोना जोंनियाव बिटिसिआव फैनानै राज खालामफैनानै जोंनि थाखा फैसा माइ दै साखरि बाखरि गासैखौबो जुदि लाना थांजोब्बायब्ला नङा होमबा जोंबो बिथांमोननि रायजोखौ राज खालामना एखे माबाखौहाय जोंबो खालामना लानो हानांगौ बिटिआर एकर्डनि दफाया जिहेतु मावफुंजायासै बिनि थाखाय दायनिगिरि प्रमोदआ जानो हागौ नाथाय प्रमोद बर' बिथांनिख्रुइ बांसिन दायनिगिरि जागोन जाय गभर्नमेन्टआ दिनै प्रमिस खालामनानै जाय गभर्नमेन्टआ दिनै रादाय होनानै एकर्ड खालामदोंमोन बै गभर्नमेन्टआ मावफुङिया प्रमोद बर'आ जेसेबां दाय जागोन बिनिख्रुइ बांसिन दाय जागोन नङा होमबा जाय दफाफोरखौ एकर्डनि गेजेरजों आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारा मावफुंगोन होनना बुंदोंमोन दिनै मावफुङाखैसै प्रमोद बर'आबोथ' निश्चय मावफुंनो थाखायनो सानदोंमोन नाथाय मावफुङाखै सोर प्रमोदआ जायजों दङ प्रमोद बर' बिथाङा जाय सरकारजों दिनै दङ बिथांमोनानो जेबो मावफुङाखैसै दा बिनि थाखाय बुंदों आं गासैबो दफाफोरा जिहेतु दिनै जाफुङाखैसैब्ला बिनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिआरनि चिफ जागौमोन होनना आं बुंदों नङा होमबा बे खोथाखौसो आं बुंदों बिनिखायनो हाग्रामा महिलारिया बिटिआर एकर्ड जाफुङिनि जेबो दाय गैया किन्तु दाया जादों बिजेपिनि दाय जागोन होननानैसो आं दिनै बुंदों दा जेखि जाया दुरान काप जिथु फुटबल गेम जोंहा क'क्राझाराव दिनैनिफ्राय जुरिजेनदों बेखौ जों बयबो मोजां मोनदों बरायदों आरो रायजोआ नायनो मोजां मोनो रायजोआ फुटबल नायनो मोजां मोनो गासैखौबो मोजां मोनो बिनि थाखाय आंबो बरायदों किन्तु दुरान काप फुटबल बायदि नलेज फेस्टिभेल बायदि आइएसपिएल फुटबल गेम बायदियाव मोनसे प्रग्राम खालामै जेरै फैसाखौ लुटिनानै जादों माने अर्डार देखाय फैसा जादों बेखौ रायजोआ मिथियोबा खिन्थु दुखु मोनगोन हलाय नै आं मोनसे खोन्था नोंसोरनो एग्जाम्पल होनि बुंनो हागौ बोरै फैसा लुटिना जादों होनना बुंनो हागौ नोंखौ होमबा बिक्रम नों बोरै आइएसपिएलआव नलेज फेस्टिभेलाव दुरान कापआव बोरै फैसा बख' जादों होनना नों बोरै बुंनो हागौ आं बुङा होमबा अब्ला आं नैबे लेखाखौ दिन्थिगोन हमनानै ला नोङो जे एरेन्जमेन्ट अफ टेम्परारि गेलारि माने बेयो आइएसपिएलनि टेम्परारि गेलारियाव नोङो 3.5 कोटि थाङो होमबा फिसा आइटेमफोर दङ ड्रिंकिं वाटार
बा स्टेज डेकोरेशन 3.5 करोड़ थाङो होमबा हा आरो बे एखे प्रग्रामावनो माने एखे प्रग्रामावनो आरो 3 कोटी 7 लाख एखे प्रग्रामावनो 3.5 करोड़ आरो एखे प्रग्रामावनो 3 कोटी 7 लाख बेमा सोर मोनजाखो दा 3 करोड़ 7 लाखासो मोनजाखो ना 3.5 करोड़ासो मोनजाखो आरो एखे प्रग्रामावनो नों नायलायदो नै आरो 2 कोटी 49 लाख माबा मिनारेल ड्रिंकिं वाटार ओंखाम जानाय भिआईपी डिनार बेयावबो मा 2 कोटी 49 लाख नङा होमबा आं बेखौ बुंनो बे लुटिनानै जानाय सोर जादों बेखौ बिथ' बाहेरनि गोजासो आरो एखे प्रग्रामावनो नों नायदो आइएसएलआव 5 कोटी 1 लाख लेखानि नाय 5 कोटी 1 लाख बेयाव मा जादों बे बेबो नै माबा इलेक्ट्रिसिटिनि माबा रिसेपसन माबा बानायनाय जिखि जाया मोनसे अर्डार देखाय मोनसे खामानियावनो मोनसे दरान कबावनो नों जुदि 5 कोटी 50 लाख जुदि आरो बेयावनो 2 कोटी 3 कोटी 3.5 कोटी जुदि मोनसे खामानियावनो जुदि बहननानै जुदि जाबाय थायोबा बे 6टा अर्डाराव बेलेग फाइलाव बिसोर बहनदों आं बुंदों बेबायदि बहन फैसा जानायखौ जुदि रायजोआ मिथियोब्ला दा आंनि आखायावसो लेखाया दङ सोंदो अफिसाव नंगौना नङा बेफोरनि डकुमेन्टसखौ नायदो नाथाय आं मानो इनकुइरि खालामनो होआखै नङा होमबा जोंनिनो मानसि दङ सानैसो जाथों कोटी मालाया दिनै जाना गालांबाय गारना थांदों कोटी बेफोरखौ हमनो हायाखै नों लकेलनि एसे फैसा जानायखौ नों मानो हमनो नङा होमबा बेनिखायनो आं जेबो बुङाखै बेफोरबायदि बहनना जानाङा दा नों दुरान कापआव थांनाय बोसोराव बेसेबां थांदों आरो देग्लाय बोसोराव बेसेबां थांदों फैबाय थानाय समाव आं होगोन माबायदि फैसाखौ बनायो ओइ बेनाराव बेसेबां कोटी होयो ओइ टेम्परारि पेन्डेलाव बेसेबां करोड़ होयो बेफोरनिखौथ' आं बुंबायानो बेबायदि दा बिनिखायनो बुंदों जेन मोजांनि थाखाय खेलाया जाथों नाथाय फैसा बहनना जानो थाखाय खेलाया दाजाथों आरो थांनाय बोसोरनि दुरान कापआव 110 करोड़ मिथिबाय 110 करोड़ बिराद गिदिर स्टेडियाम बानायगोन होननानै मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बुङाखै होमबा भिडिअ फुटेजखौ नोंसोर खालामना हो चेक खालामना हो 110 करोड़ गेलारि बनायदिम राजनाथ सिंह थानायाव सार थानायावनो बुंदों अबा दिनै नाय खुगाजोंल' खिन्थु फैसाखौ बाहायगासिनो खुगाजोंल' जेबो गैया दा बेनिखायनो लाबथों गेलेथों सेंग्रा सिख्लाया बिनि थाखाय मोजां गियान मोनथों नाथाय फैसा बहनना जानायखौ बन्द' खालाम रायजोनाव दुखु मोनगोन ना नैफोरबायदि लेखाखौ दिनै आं जुदि न'खर इन्टेलेक्सुवेल मास्टारफोरनो रानथिंजोबबा माथो डेन्जार जागोन नै डेन्जार नय अब पुरा लाख कोटीनि गोजानि 3.5 करोड़ 3 कोटी 50 लाख 3 कोटी 25 लाख 3 कोटी 38 लाख मा मिडियानो नै मिडिया पाब्लिसिटि फट' बेयावनो बेसेबां 3 कोटी 38 लाख मिडियाफोरनो फट' खेबनाय माबा नै मबा लाइट टिकेट मबा ओंखाम जानाय बिदि हमनाय फैसा बहनो आरो मिथिबाय बिदि जानाङा होनना बुंदों दाथ' नटिफिकेसनबो होआखै इलेक्सन बोथोरबो नङा ओइ इलेक्सन खाथियाव फैबा आंखौ इलेक्सन फैनायखाय टेप्राया फैलायबायगोन दङ बुंग्रा मिथिबाय टेप्रा होनना बुङोलै खिन्थु इलेक्सन गैयाबाबो आं मानो फैदों आं दा आयं मोनायावल' फैया पुरा कन्टेक्ट खालामनानै जोबदों सोरनिबा न'खराव थांगोन सोरनिबा रायजोआ मिटिं लिङोबा रायजोआव थांगोन आरो सोरनिबा मन्दिराव थांबा मन्दिरावबो बुंहैगोन सोरबा चार्चफोराव जोबखांनानै मिटिं लिङोबा बेयावबो थांगोन खारन बिटिसिखौ बासायनायनि खोथा दङ नङा होमबा दिनै बिटिसिखौ बासायनो थाखायसो खोथाग्राया गैयाब्ला खोनासंग्राया बोरै खोनासंनो आरो खोनासंग्रा गैयाब्ला खोन्थाग्राया सोरनो खोन्थानो बिनिखायनो दिनै जिथु रायजोफ्रा ज' जाबाय आं हामबाय होनदों बेनो स्टार्टिं इलेक्सन देरहानायजोंसो जोङो बिटिसिखौ बासायनो हागोन नालाय नङाबा जानला मानला ज्राव बिजेपि इउपिपिनो होनानै बिटिसिया थैनो नङा होमबा बिनिखायनो बेखौ दा होथों जोंनि बिटिसिखौ बासायफिननांगौ होननानै दिनै केम्पिं बायदियानो जों खालामबाय दिनैनिफ्राय आरो